खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ'आव आं जेंग्रें नार्जारि दिनै नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड थामहिनबा NLFB सेथि गायसन सान बे सानजों लोब्बा लाखिनानै गासैबो NLFB दैदेनगिरिफोरा थैनि दान होदों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव NLFB मोनब्रै हानजा आरो एबसु गोरोबनानै बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन नाथाय थामथि गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो बर' हारिनि गेजेराव मोनसे NLFB बिग्रायारि हानजा जोनोम जाबावो NLFB आफादा थांनाय 2020 मायथाइनि 12 अक्ट'बराव जोनोम मोनदोंमोन नाथाय बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनि खावलायनायाव थाबैनो गोजोन सावरायनो फैफिननाय जादोंमोन दिनै NLFB हानजाया सेथि गायसन सान फालिदों बे गायसन सानखौ क'क्राझारनि डेजिगनेटेड केम्पआव हारिनि मुंख्लं बिथांमोनखौ मान बावनानै कभिडनि नेमखान्थिफोरखौ आबुङै मानिनानै फालिनायखौ नुनो मोननाय जादों लोगोसे NLFB दैदेनगिरि बिथांमोननि मोजां सानखांथिजों गासैबो NLFB बिथांमोना दिनै गावजों लोगोसे गुबुनफोरखौबो फोथांना लाखिनो थाखाय ब्लाड डनेशन होनाय जादों दिनैनि बे थै दान होनाय हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै NLFBनि मासिगिरि बिथाङा फोरमायबावोदि NLFBजों लोगोसे सरकारजों सावरायलायनाया सोलिगासिनो होननानै फोरमायो दानिया फैदो NLFBनि मासिगिरि बिथाङा मा फोरमायो आबुङै मिथिना लानि क'क्राझारनिफ्राय मिथिसार बसुमतारिनि खौरां दिनैहाय जोंनि NLFB फाउन्डेसन फार्स्ट फाउन्डेसन डे जों सेलेब्रेट खालामदों जोङो बेखौनो मेसेज होनो नागिरदों दि जोंनि फार्स्ट फाउन्डेसन NLFB फाउन्डेसन डेआवहाय जोङो थारमाने जोंनि सेंग्राफोरखौ थारमाने जोङो ब्लाड डनेशन खालामनो नागिरदों मानो होनोबा जोङो जोंनि जानाखि ब्लाड जोङो डनेट खालामगोन बे ब्लाडखौ थारमाने बिसोरो दस्रा मानसिफोरनो जायहा रां गैया मा गैया थारमाने बबे जिनिसाव नांगौ जायो बुहुत मानसि लोमजानाय दङ दा बिसोर मानसिफोरनो जोङो जाहाथे अनसुंथाइ हरनो हानाय बायदि आं गासैखौबो दुर्गा फुजानि हामलायनायखौ बावहरबाय मोजाङै मोजां थांथों मोजाङै मोजां सेलेब्रेट खालामथों आं बेखौनो खावलायो जाहाथे जेरावबो दावराव दावसि जाया दाथ' आरो गासैबो जानाखि हाथियार हमग्रा आफाद गासैबो फैजोब्बायानो दा जों गासैबो सान्थि आरो जौगानायखौ लुबैनानै जोङो गासैबो हायोना फोजोब्बायानो जाहैबाय दाथ' आं सानो गासैबो सुख सान्थियैनो सेलेब्रेसन खालामनो हागोन जोङो एक्सुवेलि बुंनो थाङोबा जोंना मोननै डेजिगनेटेड केम्प दङ मोनसेया उदालगुरि बे मोनसे ओमफ्राय क'क्राझारावहाय जोङो दा चेयारमेन आरो GS आर्मि चिफ डेपुटि आर्मि चिफ बिसोर ज' दंजोबो ओजोंहाय उदालगुरियाव बक्क होनाय दङ भाइस चेयारमेन बे सेलेब्रेट खालामदों आं रायजो राजाखौ बेखौनो बुंनो सानोदि थै होनाया जेबो खहा जाया जों जुदि दा जोंनि थैखौ जों जुदि सोरनोबा होनो हायोबा सोरहाबा जिउआनो फैफिनो होनबा थै होनाया माने जों सोरनोबा जिउ होफिननाय जायो बेखायनो आं खावलायो थै होनो रावबो गिनो नाङा थै हो मानो होनबा जोंनि थरथिंसे थैयानो सोरखौबा बासायनायनि चान्स थायो थारमाने जों गासै 15 बा 20 जन होनाय जागोन होनोथ' बुरजा दंमोन नाथाय माखासे सोरबा भेक्सिन लानाय दङ सोरबा लोमजानाय दङ मुलि जानाय दङ बेफोरनि थाखायनो जों दा 15-20 जनल' होनो हागोन आरोखि नङाबाथ' जों सानदोंमोन गासैबो फ्राय मेक्सिमामानो जोंना 60% जों होनो बेबस्था खालामदोंमोन आरो दा चेकआपआव मोनबाय माखासे मानसिफ्रा होनो हाया सोरबा होनो हायो सोरबा होनो हाया जोंनि सावरायनाया दा आवगायगासिनो दङ दाख्लै माबाया मा होनोमोनलायो दाख्लै 30 थारिखआव थांनांगौमोन 30 थारिख नङा 30 थारिखआव खनसे थांनांगौमोन ओमफ्राय दाख्लै 7 थारिखआव थांनांगौमोन जोङो खनसे दा बेखौहाय जोङो माबा खालामबाय मा होनोमोनलाय केन्सेल खालामबाय जोंखौ दिनै लिंहरदोंमोन नाथाय जों दिनै थांनो हायाखै मानो होनबा जोंनि फाउन्डेसन डे दङ जोङो मिटिंखौ रिसिडुल खालामफिनगोन होननानै जोङो फोरमायहरदों गोजौआव